बुबाग्रा आचमसाके दिल्लीनि फाये खरां कसम मुखां कसम ख्लायै कायसा बयस अबार रिमानि यागुलनो मियावो ख्लायजाखा कायसा ककचापलायमुं दिप्रामथानि गुजुग बेरेमनि ख्लायजाखा मानिकु इनक्लेबो नांगुकपानि ककचापलायमुं तंबायखा दिप्रामथानि दालबिदाल ब्लक ते डिस्ट्रिक्ट कमिटिनि आदंग्र आमथिखे मिया ककचापलायमुं यागुलनो दिनि हास्तिनि दालबिदाल दिप्रामथानि ब्लक कमिटिर अबो ककचापलायजागै दंगो हायनाय 28 फेब्रुवारियाव दिप्रामथानि बोखाक्तै हायाकेबा बुबाग्रा अक बुकचा ख्लायै जबा ख्लायनानि हायाकेबा हांगार स्ट्राइक ख्लायनानि इनै जे ककथाय याकारमानि हाथाय कतर अमनो बाहायके लगिरि फायनानि हास्तिनि जत दिप्रा सारक हायाकेबा दालबिदाल दिप्रामथानि ब्लक रक अमरकनो तुइनो हास्तिनि दालबिदाल थायरगो तिनिबो ककचापजागै दंगो आमथिखेनो 347 ब्लक कमिटिनि बोखाक्तै बो बागमारा हातिओ कायसा नांखुकमानि ककचापलायमुं ख्लायजाखा बाहायके अ थायो थांनाय ते बाहायके बुबाग्रानो चुबानाय ते बाहायके तांबो तांरक नानाय अमनो तुइनो तिनि कायसा नांखुकमानि ककचापलायमुं ख्लायजाखा अमनो तुइनो पाइथागो जोंबाय कक सानां थांगै 47 आम्बासा ब्लक कमिटिनि आचक खां प्रेमलाल मलसम सुबाय सुप्रुबै साका जों अर थानाय बुबाग्रानो लगिरिनान बागै थैयासाक मायासाक बुबाग्रा जे अकबुकचा तंसाक जोंबो तंनाय बबायनो बनो लगिरि तंनाय बबायनो जबा ख्लायनाय बबायनो हाथाय कतर आसगै तंनाय गेरगै तंनाय दिप्रासारकनि बागै दिप्रासारक मुंसासक मानयासाक दिप्रासारक मुंसासक थिनांनि थांगै थानानि थिनांनि चेयारनो कलांनानि सिकोर यासाखिनै दिनै सायखनानि गाब दिनै जों 47 आम्बासा त्रिपुरा मथा YTF TWF जों तीनटा विंग नो मिलुगै नो दिनै बागमारा सिनि पार्टी अफिस जेतु ताबो मेंटेनेंस चलि तंबा ओ बागमारा बाजार सेतो जों कुथुम लायका अमनो जों दिनै डिसिजन नालाय माने मिया 25 तारिख फेब्रुवारी 2024 मानिको एनक्लेवो जोंनो हाई अथॉरिटी बाय रिंजाक मानी बिसिंतै आरो जों ककचापलाय मानी परे तिनी सारा त्रिपुरावनो ब्लक वाइज मीटिंग आसुक लाई दङ जों बाहायकेनो जों 47 आम्बासा YTF TWF त्रिपुरा माथा आसुकका मनो चिनि डिसिजन तिनिनि जे चिनि खासुकसा श्री श्री महाराजा प्रदूत किशोर देव बर्मन 14 लक्ष त्रिपुरा सारकनि बागै जे तिनि जरातै चबा ख्लायलाय माने आबनो गोबां मानसिनि केन्द्र हाबां बा त्रिपुरा स्टेट गवर्नमेंट किसु दिनाय खायमाहाय नुकजाकमानि बागै डिसिजन नाका जे चिनि श्री श्री महाराजा प्रदूत किशोर देव बर्मन हांगार स्ट्राइक फास्ट अन टू डेट हांगार स्ट्राइक माने थैया लांमा तं चयासांनो जायै तंसिनाय हिनै डिसिजन नामान बागै जोंबो जेहेतु महाराष्ट्र हामजागो जों महाराष्ट्रनि साकाउनो ट्रास्ट खायो बिलिभ खायो जिनि खासुकसा महाराष्ट्र बो जेहेतु फास्ट अन टू डेट जखन आचुकनाय गे जोंबो बाहायके ले तंगै माननाय आउन बागै जों तिनि अर ककचापलायखा जोंबो महाराष्ट्र लगिरिनाय महाराष्ट्र जों बुथारिया महाराष्ट्र जों जथेष्ट चुबानाय आबायकेनो आम्बासा होइते जों प्रत्येक विलेज कमिटी नि होइते गय गारि थांनाय साबस थांनाय जाय डिसिप्लिन बाहायके मेंटेनेंस खायनाय आबर बेबाक तिनि ओ जों मीटिंग नि बिसिंतिनो डिस्कास खायका इनके आबो जों किसा नाइसिं तंगो तिनि चिनि CWC हाई लेवल रक चिनि प्रेसिडेंट ब्रह्मगनां विजय रांखलनि क्वार्टर आसुक लायनाय आसुकमानि परेनो कायसा प्रोटोकॉल बा चार्ट शेड्यूल्स नाम तंगो बरक जखन जोंनो चार्ट रहनाय बु ब्लॉक नि बु डिस्ट्रिक्ट नि बबो पुरा थांनांनाय आबो जों चार्ट नुकमानि परेनो जों चिनि आम्बासानि होइते प्रत्येक विलेज कमिटी नि लीडर्स रनो वॉरियर्स नो जों जानोनाय ऑल लिस्ट नि मुताबिक शेड्यूल नि मुताबिक नो जों आम्बासा रेडी जों महाराष्ट्र नो लगिरिनाय जों बथुयासाक बनो लगिरिनाय हिनै नो समाय तांजाक जों फुनुगिरिनाय जे बीजेपी सरकार जोंनो जे थुङै तंमाने आबो जों गाहाम खाय जवाब प्रिन बगै तियारंजाक जों तिप्रासारक जारा जोंनो केबें नायरक तिप्रासा बिसिङो जिनि मानथाय नो केबें नायरक बरंनो जों हुसियार खाय तंथन
কারণ নিজেরা মধ্যে ঝামেলা ফনাঙাই তিপ্রাসা রক চুং হামক্রাই মাংলাক আউন বাগৈ যারা চিনি তিপ্রাসা বিসিঙো চিনি মানথাই চিনি সকথাই রং কেবেংনাই রং হুশিয়ার তংনানি বাগৈ চুং তিনি 47 আম্বাসা YTF TWF তরফ থেকে বরং চুং কক্কাচার নাই যদি থি নাংখাই থিরি নাই যদি গুলি চানানি নাংখাংখাই গুলি চানাই যদি জেল হাবনানি দরকার না হাংখাই চুং জেল হাবনানি বাগৈ রেডি দङ আউন বাগৈ চুং 28 তারিখ যে ফেব্রুয়ারি 28 তারিখ হাঙ্গার স্ট্রাইক আনটু ডেট মহারাজ ন লগেরেন বাগৈ চুং যত ন রেডি তিনি অ মিটিং ni bising tino chung kok sablay paijak Abuni yagulo 47 ambasa tipramothani kecha machok khang kusarari angbo bahai ke thanai 47 ambasa tipramotha blog ningai o jaga thangke bahai ke choba khainai te YTF ni sabno bar jaya farjangnai TWF ni sabno bar jaya farjangnai main parents body blog committee ni sabno bar jaya phanai oborongno subai sukurboi সাউইক নারিখা সব বাহাই কে সামুং টাংনাই তে সব নেথানি বার জাতমাই অবর 47 আম্বাসা নিংগৈ সাকলেন ইনান মচুগো जुं अर टिप्रामथा पार्टी YTF TWF तीनटा उइन्स अथवा TSF अबाइखे जुं काउ चापलाय मान बिसिं जुं अमनो फाइनल डिसिजन खायखा फेब्रुवारी 28 तारिख हांगार स्ट्राइक चिनी बोबाग्रा खासुकसाक बोबाग्रा तिप्रासानि बागै जासाय खाइनाखा कायसा डिसिजन खाइनाखा तिप्रासा च 10 लाख तिप्रासा च 15 लाख तिप्रासानि बागै नांखादेंखे जाय फन थैसिनाय तबे तिप्रासानि बागै कायसा सल्युशन तुबनाय अबाय हिने राजबारियो रांसाकनि बाति बाय माइचानाय रांसाकनि चामच बाय माइचानाय से हाथाय कटर हायो चबाव नखारनाय हिंखायत जुं चिनि ताइक विकल्प लामा ताइ खुरिखा ने वानसगैनो चिनि तिप्रासारक ताबुक 28 तारिख फेब्रुवारी नि सिमिना हांगार स्ट्राइक जाया नुयावै थांनानि बागै प्रस्तुत आम्बासानि जुं अबाय कायसा डिसिजन नाखा डिसिजन नि माध्यमे जुं नुखा जुं कमिटि नि बिसिंगो जासाय खाइनाखा आरो थांनानि कलम कोसा विभिन्न रकम बर उंमामले ताबुक मासिं बाय सारलां स्लायलाय मानि जराबा ओंखा आरो जुं नाहा आबनो नाहारै चिनि 47 आम्बासा ब्लक कमिटि नि सेक्रेटारि बाबु पिन्टु कलय ताइ राजुरिया सुमित बाबू YTF ताइ चिनि YTF नि ब्लक प्रेसिडेंट चैने बरक आरो बारजा तंनाय बरक कुलुमदें तं कासादें तं तामं तं एडिसि चिनि 47 नि तामखाय तंलायनाय बबायखे लाइन तंनाय बबायखे चाना नुनानै व्यवस्था नाय चाना नुनानै तो कोनो प्रश्न से फैया महाराज चिनि 14-15 लाख तिप्रासान बागै चायाइस तंनायखाय जों तो आरो मांस बाय माइचाना तो थांयाबले ना अब तो जतन साइमानो जों आबन बागैनो खाखायो चिनि आम्बासानि एमन एकटा जों थांबाया फनो मिनिमाम जों 17टा बिसि जीपी ना सिङै जों 60 থেকে 70टा गाड़ी थानानि बागै रेडि दंगा बेलेना हमबाय आमतिखेनो TWF दलाय डिस्ट्रिक्ट कमिटि नि आचुक फां बासबि कलयब दिननि ओ कक्साब लाइमुंगो फाय मानजाक फायका 47 आम्बासा ब्लक कमिटि नि कक्साब लाइमुंगो अराव बो साइक नारिका जों डिस्ट्रिक्ट ते ब्लक निंगैनो बुरिरो गोबां के थांगे बुबाग्रानो लगिरिनाय बुबाग्रा बायनो तंनाय ते बुबाग्रा बायनो YTF हाय के बात प्रमोट हाय के TWF बो लगिरिनाय बुबाग्रानो जे फानतंसा खेनै दिनि साइक नारिका Sini district terap থেকে সিদ্ধান্ত খাইজাকা সিংবিয়াবো যত ব্লক ডিস্ট্রিক্ট সেন্ট্রাল তাই CWC আসলে সিং মিটিং যা ओमफ्राय जों पार्सनेल जों डिस्ट्रिक्ट रावबो जगाजग खायदोंगो जों बाहायके थांलायनाय ओमफ्राय डिस्ट्रिक्ट राव तो प्लास सिनि तो जों ब्लक बायनो खबजाक ओमफ्राय जारा जों डिस्ट्रिक्ट राव थांनाय जान एरिया खालायनाय जों ब्लक बायनो जों मिलुयै सामु खायै गाहामखाय जान ब्लकआव जों आबनो खैदुब्लि थानायनि बागै सिनि बोरैरंनो जों तेबो स्ट्रं खालायनायनि आरो थांगै तंनानि आबनो बागैनो जों सब समयनो सिनि स्ट्रं तंगो सिनि बोरैरं जों आरो थांलायनाय सिनि TWF ताइ YTF तिरफ्रामथ मिलुयनो जों दिनै सिना बागमारा वा आसुलायजाक जों दिनै आबन तैनो जों नाखै थैफान रेदनाय सिनि महाराजनि बागै सिनि आबनो डिसिजन सिनि डिस्ट्रिक्ट रावबो जत तयारि दङ ओंखाय सिनि डिस्ट्रिक्ट राव सब समयनो लगिरिनाय ब्लक ताइ सेन्ट्राल ब्लक सुनक गसारजाक अबनि लगी YTF 47 आम्बासा ब्लक कमिटिनि खरकसा आदम किबा चंद्र राज्य बसाइक नारिखा
YTF bo thui nangke thi rine langma nangke langma rine buwagra bai tongnai buwagrani chobano success khlainai hunger strike go tongnai maichaya no tongnai ok khali no tongnai phiaba buwagra bai tongnai otor chobangnai hatai kotoro nei khorang sokmo ini cini 47 ambasa YTF block committee ni hoite wo jong je cini Tripura saroni hamkrai ni bagai je Maharaj je step nawai tongani je hunger strike khainai hinoi je decision najak mani o decision no jong safullo khaina ni bagai jong sara dolai district ni cini joto YTF warriors jara tongnai ro jong nangkai Maharaj bai baksana jong chaya nuya kare jong thoinani raji gai tayo bono jong support khainani bagoi joto pare jong nakai jong je kono borok bai nakai bulainani nangkai kai bulainai bo jong raji thuilainani jodi se nangkai kai jong thuilainan bo raji tobo jong hunger strike no যত সাপোর্ট খাইয়ে যত পারে নাখাইকে 1000 টাকারি নাখাইকে থানায় নাখাই 2000 গাড়ি নাখাইকে 2000 গাড়ি থানানি রাজি চিনি আম্বাসা ব্লক কমিটি চিনি YTF কমিটির যত তিনি রেডি অশুনো যতন খুলে